Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय दे लोगोफोर दा भिडिअखौ जागायनायनि सिगां लोगोफोर आंनिफ्राय मोनसे नोंथांमोनसिम गासैनिसिमबो खावलायनानै थाग्रोबाय दे लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदान फैसन दंब्ला आरो दासिमबो नोंथांमोना चेनेलखौ गोबाङानो साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायग्रोजोबबानो जाबाय दे लोगोफोर दा जोंहा एसएससि दिल्ली पुलिस कनस्टेबलनिफ्राय जोंहा गोदान साख्रि ओंखारना फैदों दे लोगोफोर 7,000 प्लास जोंहा बेवहाय साख्रिनि भेकेन्सि दङ लोगोफोर दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर जोङो अफिसियेल नटिसखौ नायगोन बेवहाय मा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों जोंहा दिल्ली पुलिस कनस्टेबल एसएससि निफ्राय दा बेवहाय जों नटिसखौहाय नायनोसै लोगोफोर दा बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय लोगोफोर मेल फिमेल केन्डिडेट्स नोंथांमोना गासैबो हागोन दे लोगोफोर बेवहाय दिल्ली पुलिस कनस्टेबल एक्जिकिउटिभआवहाय दा बिनि अनलाइन एप्लाइआहाय 22 तारिखनिफ्राय जादों सेप्तेम्बरनि बेनिफ्राय 21 तारिख अक्ट'बर मासाव लास्ट डेट जाहैगोन दे लोगोफोर दा बेवहाय माखासे टेन्टेटिभ सेडुल एग्जामिनेशननि कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेशननि डेटखौहाय होना होदों डिसेम्बर जानुवारि बे टाइमावहाय जाहैनो हागौ होननानै बेवहाय बुंदों एक्जेक्टलि दा जोङो माखासे गाइडलाइन्सफोरखौहाय नायनि लोगोफोर स' दा लोगोफोरनो पे स्केल नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय पे लेभेल 3 आव गोलैगोन जाहैबायनो 21,700 निफ्राय जागायजेनगोन पार मान्थ सेलारिया ओमफ्राय 69,000 प्लास 100 जाहैबावगोननो सेलारिया बेबायदि नोंथांमोना मोननो हागोन होनदों दा भेकेन्सिखौ नायदों नै टेन्टेटिभ होनदों बेवहाय माने बे इंक्रिज बारायनानै फैनो हागौ दे लोगोफोर बेवहाय टटेल भेकेन्सियाहायनो 7,565 जन दं दे लोगोफोर आनरिजार्भ केटेगरियावहाय 3,174 जन दं EWS केन्डिडेट्सफोरनि थाखाय 756 जन दं ओमफ्राय ओबीसी फोरनि थाखाय 1,608 जन दं बेनिफ्राय एससी फोरनि थाखाय 1,386 जन दं बेनिफ्राय एसटी बिनि थाखाय 641 जन बेवहाय भेकेन्सि दं दे लोगोफोर टटेल दा बेवहायनो साख्रिनि भेकेन्सिफोरा जाहैबाय कनस्टेबल एक्जिकिउटिभआव जाहैबाय मेलफोरनि थाखाय बेनिफ्राय कनस्टेबल एक्जिकिउटिभआवनो दङ मेलफोर एक्स सार्भिसमेननि थाखाय जायफोराहाय गोजाम साख्रि मावफानाय बिथांमोननि थाखाय आरो ओमफ्राय जोंहा कनस्टेबल एक्जिकिउटिभआवनो दं जोंहा कमान्ड' लेभेलावहाय जायफोरा एक्स सार्भिसमेन मावफानाय बिथांमोननि थाखाय एक्सट्रा खथा दंखायो भेकेन्सियाहाय नोंथांमोना बेखौ नायनानै लादो लोगोफोर कनस्टेबल एक्जिकिउटिभनि थाखाय हिन्जावसाफोरनि थाखाय बेवहाय आलदा आलदा भेकेन्सि होनाय दंखायो गावबा गाव केटेगरि वाइज नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय दे लोगोफोर बेखौहाय मोजाङै नायबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै ला नङाब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवहाय मोनगोन नोंथांमोना बेवहाय आङो बिनि लिंकखौहाय पिन खालामना होलांगोन PDF फाइलखौहाय नोंथांमोना बेयाव थांनानै गोसोबायदि नायनो हागोन दानिया फैदो लोगोफोर नोंथांनि बैसो दा 18 बोसोराहाय जाथारनांगोन दे लोगोफोर 25 बोसोरसिम हागोन ओमफ्राय जोंहा माखासे एज एलिजिबल थाखायो जोङो एसटी ओमफ्राय एससी फोराहाय 30 इयार्ससिम हागोन दे लोगोफोर बेवहाय ओमफ्राय माखासे केटेगरिफोरनिबो जोंहा एज एलिजिबल थायो नोंथांमोना बेखौ नायना लादो दे लोगोफोर दा नैबेवहाय होनदों नै जन्म थारिख डेटआहाय बेसेबांसिम जानो नांगोन 1 तारिख 7 मार्च 2025 सिमल' जागोन दे लोगोफोर बेनिफ्राय 2 तारिख 7 मार्च 2000 बेसिमाव जोनोम जानाया हागोन ओमफ्राय 1 तारिख 7 मार्च 2007 बेसिमावहाय जन्म जानाया हागोन लोगोफोर दा बेवहाय लिरनानै होखादों रोखायै बेखौहाय मोजाङै नायना ला लोगोफोर दा नोंथांमोननि फरायनाय दा फरायनाया नैबेयाव नायबानो जाबाय क्लास 10 नोंथांमोना मेट्रिक पासनिफ्राय प्लास लानानै हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार पिअ पाससिम हागोन दे लोगोफोर बेवहाय होनदों लिरनानै होखादों दे लोगोफोर दा नैबेयाव माखासे खोथा बुंबावदों लोगोफोर नै सन्स डटार्स अफ सार्भिं रिटायार अर डिक्लेयार फर दिल्ली पुलिस पार्सनेल माल्टिटास्किं स्टाफ अफ दिल्ली पुलिस बिथांमोनाबो हागोन जाहैबाय माने जायफोरनि बिमा बिफायाहाय दिल्ली पुलिस पार्सनेल माल्टिटास्किं स्टाफ दिल्ली पुलिसावहाय मावफानाय बिथांमोननि फिसाला फिसाजो दंब्ला बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय बुंदों दे लोगोफोर ओमफ्राय बेवहाय नाय 7.1.2 आवहाय बेन्समेन बागलार्स माउन्टेन कनस्टेबल्स ड्राइभार्स डिस्पेच राइडार्स बिथांमोनाबो हागोन होनदों दे लोगोफोर दिल्ली पुलिसनि थाखाय जोंहा ड्राइभार्सफोरनि थाखाय LME ड्राइभिं लाइसेन्स थानाय जाथारनांगोन दे लोगोफोर फै लोगोफोरनो NCC सार्टिफिकेट थायोना जोंहा ABCD बेबायदि NCC सार्टिफिकेट थायो दा NCC
C certificate थाखाय 5 marks होनाय जागोन bonus मोनगोन ओमफ्राय NCC B certificate दङब्ला 3 marks मोनगोन ओमफ्राय NCC A certificate थायोब्ला 2 marks होनाय जागोन होनदों एग्जामावहाय बेखौहाय होफादेरगोन जाहैबाय लोगोफोर बेनिफ्राय जोंहा माखासे with test of additional marks दंबावो लोगोफोरनै distinction थांनाय students नो 5 marks एग्जामावहाय एक्सट्रा होनाय जागोन दे लोगोफोर ओमफ्राय फर्स्ट क्लासनि थाखाय 4% होनाय जागोन सेकेन्ड क्लासनि थाखाय 3% 3% थारमानि फार्स्ट क्लासनि थाखाय बेवहाय 2% बेबायदि रानना होदों लोगोफोर बेनिफ्राय जोंहा एप्लिकेशन फिस दं 100 रुपिस नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेशन फिस दाननांगोन नोंथांमोना जायखिजाया इउपिआइ आइडि क्रेडिट कार्ड नोंथांमोना डेबिट कार्ड नोंथांमोना ट्रेन्जेक्सन नोंथांमोना खालामनो हागोन दे लोगोफोर अल केन्डिडेट्स बेवहाय 100 रुपिस बेवहाय लिरना होदों बिदों बिथांमोनाहाय अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय पेमेन्ट दाननांगोन दे लोगोफोर नोंथांमोना गासैबो अल केन्डिडेट्स 100 रुपिस दानिया जोंहा एग्जाम सेन्टार फैबाय दे लोगोफोर नै नोंथांमोनाहाय नर्थ ईस्टनि एग्जाम सेन्टारखौ नायदो नै अरुणाचल प्रदेश बेनिफ्राय आसाम बेनिफ्राय मणिपुर मेघालया मिजोराम नागालेण्ड त्रिपुरा जोंहा स्टेट दं नङा होमबा लोगोफोर दा बेनि जोंहा नैबेखौ नायबानो जाबाय आसाम स्टेटनिया मा मा जायगायाव गोलैगोन जाहैबाय आसाम स्टेटनिया जोंहा जाहैबाय नै डिब्रुगड़ गुवाहाटी माने दिसपुर गोदोनि दिसपुरखौ गुवाहाटी ओमफ्राय जरहाट सिलचर तेजपुर बेवहाय गोलैगोन दे लोगोफोर आसाम स्टेटनिहाय एग्जाम सेन्टाराहाय ओमफ्राय जोंहा गुबुन स्टेटनिखौ नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा एग्जामा मा टाइपनि जागोन कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेसन जागोन दा 100 मार्क्सनि कुइसन थागोन 100 मार्क्स 1 मार्क करिया बेवहाय नोंथांमोननि एग्जामा मा मा साबजेक्टनिफ्राय फैगोन नायदो जेनेरेल नलेज कारेन्ट एफेयार्स रिजनिं न्यूमेरिकल एबिलिटी कम्पिउटार फान्डामेन्टेल्स एमएस एक्सेल एमएस वर्ड कम्युनिकेशन इन्टारनेट www एन्ड वेब ब्राउजार्स बेनिफ्राय 90 मिनिट्स देर घन्टा नोंथांमोना टाइमिं मोनगोन दा बेवहाय 0.25 बेवहाय नेगेटिभ मार्किं दं दै लोगोफोर दा बेवहाय लिरना होखादों दा बेवहाय 0.25 बाहाय नोंथांमोना मोनसे हायाब्ला नोंथांमोना दानजागोन आरोखि लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना हायैखौ लिरनो नाङा दै लोगोफोर हानायखौल' लिरबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा लोगोफोर एग्जाम जोबनानै नोंथांमोना मोजां काट अफ लानानै थाङोब्ला नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्ला दा फिजिकेल टेस्ट होनो मोनगोन दा up to 30 years बैसोनियाहाय 6 मिनिट नोंथांमोना टाइमिं मोनगोन माने 1600 मिटार्स नोंथांमोना खारनांगोन बेनिफ्राय लं जाम्पआहाय 14 फिट जानांगोन हाइ जाम्पआहाय बेवहाय होदों नै बेवहाय नायदो ओमफ्राय 30 निफ्राय 40 इयार्ससिमाहाय 7 मिनिट टाइम मोनगोन 1600 मिटार एखे जोबखा लोगोफोर बेवहाय 13 फिट लं जाम्प बेनिफ्राय नै बेवहायनो हाइ जाम्पआहाय ओमफ्राय 40 इयार्सनि गोजौनिया 8 मिनिट टाइम मोनगोन 12 फिट लं जाम्प खालामनांगोन बेवहाय बुंदों दै लोगोफोर बे अनलि मेल केन्डिडेटनि थाखाय बेनिफ्राय जोंहा हाइटआहाय नै नोंथांमोना नायदो 170 सेन्टिमिटाराहाय जाथारनांगोन दै लोगोफोर हाइटआहाय नोंथांमोननिया ओमफ्राय साइजआहाय 81 सेन्टिमिटार जाथारनांगोन बेनिफ्राय हिन्जावसाफोरनि दंबावो जोंहा हिन्जावसाफोरनियाबो एखेयानो दै लोगोफोर 30 इयार्सनि गोजौनियाहाय 1600 मिटार्स नोंथांमोना 8 मिनिटाव खारनांगोन ओमफ्राय लं जाम्पआहाय 10 फिट लोगोफोर हाइ जाम्पखौ नायना लादो ओमफ्राय 40 इयार्स सिमाहाय 9 मिनिट टाइम मोनगोन ओमफ्राय बे रेसाथ' एखेयानोखा ओमफ्राय 9 फिट लं जाम्प हाइ जाम्प खालामनांगोन दै लोगोफोर ओमफ्राय 40 इयार्सनि गोजौनिया 10 मिनिट्स टाइम मोनगोन ओमफ्राय 8 फिट लं जाम्प खालामनांगोन दै लोगोफोर बेवहाय लिरनो होखादों बेनिफ्राय जोंहा हिन्जावसाफोरनि हाइटआहाय नै 157 सेन्टिमिटार लादों दै लोगोफोर बेवहाय फिजिकेल टेस्ट जोबखांनानै मेडिकेल टेस्ट जाबावगोन 6/12 बेबायदि लागोन जाहैबाय दा बे माखासे इनफरमेसन गाइडलाइन्सफोरखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय मोजाङै फरायनानै लोगोफोर बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट जोबखांनायनि उनावसो नोंथांमोननि डकुमेन्टस भेरिफिकेसन बेनिफ्राय फाइनाल नोंथांमोननि साख्रि जाहैगोन दै लोगोफोर दा बेनोसै लोगोफोर भिडिअआ एसे गोलावानो जाबावबायसो लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो दै लोगोफोर दा बेवहाय होनखादों नै बेवहाय इडुकेसनेल क्वालिफिकेसनाहाय क्लास 10 निफ्राय 12 प्लास बिनिफ्राय नै मा कर्स लानाया हागोन नै गासिबो दंजोबखायो दै लोगोफोर साबजेक्टआहाय बेवहाय गासिबो कर्स लानाया बेवहाय हाजोबगोन दै लोगोफोर इडुकेसनेल क्वालिफिकेसन बिनायाहाय दा बेवहाय होखादो दा नोंथांमोना भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालामनायदो आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो पजिटिभ इनफरमेटिभ नोंथांमोना फिउचारावबो इम्परटेन्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो लोगोफोर बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय स' लोगोफोर बिदिब्ला गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव
फिउचाराव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय एन्ड टेक केयार नोंथांमोना गासैबो लोगोफोर बेवहाय गोबां बुरजा दङ लोगोफोर दिल्ली पुलिस कनस्टेबल एग्जिकिउटिभआवहाय दा 7000 प्लास दङ दै लोगोफोर आरो बे इंक्रिज जानानै फैगोन बारायगोन होननानै बुंदों दा नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लालायदो दै लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय थेंक इउ